wo जों फाइ सकलेके हाथाय कतर यांगो बरदवाली गामि रुपिनि आमचायो अमहाय बेलायखिनो जोंजाल अरंखा तैहर करै लामा काहाम सेबसाब करै हास्ते हापांनि थानि मुंसाखनो बरक सेबसाब माया इलेक्शननि जराव सिमि खरां कतर कतर खलायै बुथ सानफायबायो बरक बुथ दुवै कप्लाय खायर कांके तिप्रासा गामिनो उफिलि नायसिगिया तामु जोंजालङै तंखा ताबु बरं यागता म नौखा तै गला गासला कत कत तैजाक ताबु पन्चनो नगर आचुगै तैमा खगियाखौ बरक हाकचाल मा 5-6 किलोमिटार हाकचाल मावो फाइ तै खकनानि नांगौ ताइसे अ लामा रबनायदि अ लामानि महिमा अबो वातै पामतै फाइके हिमनानि कोनो सुबिदार ग्रै स्राय रक्तम खुरुं नगरगो थानाय परिना रक हाति हाबाव थानानि सा खामिया रकं खांगा तामखो मालखं एम्बुलेंस गारि रक फाइनाय आबुन रक नाय सिगदा नाय तिपरा सरक बो जागाव तंखा अबो हाय जोंजाल कतर आसाय दङ आबो हाय हाताय कतर बरदवाली गामिव अमाय जों कक्तमानि बिसिंतै नावनो मांखलि खुनुंगानि मुसुं तंगन अबंखा सय बा बर्तमान मांखलि गोथां आवायमुं अबंखा बेलायखनो नांकुकमानि आबो नरकनो खुनुंगानि नांगै तंखाजों सिनि बुखङो जों ताबो कक सालायनि अ गामि बरदवाल ना माने अरो परिबाराव बोसोराव तंग्रा परिबारलाय आंबो साइमे सारा आंबो गने तो बास परिबार ताबु खुना ताइ चाइ पास बरदवालाव बाय नाता अ लामा तै नों हिमै तंमनि बोसोराव खुंखा अ लामा तै अंखा 15-16 बोसोर लंखा तानि बागै सुनाम रजागिया सिदु आवा जोंबो साखारे जोंबा दै बाटी बा साखा फैनाय निमल खायामा केबो एमलाय मन्त्रि रखाय खो गामिनि मेम्बार चेयारमेन दक फायजा नाय फै अपनो पारानि ने कोना सारांखा बने राय दागि दावला मन पायो तै होला लामा राखाय बने सुबिदा पायो आमबाय जोंने बाक्सा थं पाताय मार खाथिं नोंले तुइयाव बाके खगै तंगै नों बो हाय मा तंखा बो हाय कक साना मुसुंसारि आब्रे आं बाजे आंनि आं नासे नांनायखाय जेसे हाजार आं तबो गरेनाव थां हासाम गुसु लावमा खय आं बागैनि आं तबो लामा हातालाव फनथों तो बक्सा लामा सुजाखाय माइ खमगां गुथे सिंसा थां आमबाय नोंले ताबो लामानो काहाम खाजो मुसुं ताबो मुसुं या नानि आं मुसुं इफां आं थासं मुसुं माइया जोंफ्रोनि बायगा जों जों फास जों दुखा दुखना जों बेरा रां खाय बुसुं लसे नं हनि बुइता तिनताराव जों बुसुं तिदारि नांलाय गारिफोरावबो फायनाया हर साल द खखना सालावो आन्द्र गुन्द्राराव बाके फाय खखैना आबुन तना गो नोंले बुद रक दाका बुला ताम कायनाय का माने बिसि बोसोर रक रकना अंखा 17 बोसोर लं हाता नि जे आं बुतरे तो मन मिनि बुमुखे आनि बुंहा कल्पना रुपिनि अबहानि तिप्रा सारनि जोंजाल केरां कथमा हायके सायखना रजा जाखा दुखु कष्ट बेलेके मकल मुक्ति यरजाक नाय तै गला कतर तै जाक बिनि यागो ताकाय आं बोलो रबिया आं दुखिनांखा हुदारे पानि बो दुलिया नो ताकाय आं ताकलाय रुलिया लामा रक तै रक सुबिदार करिम बागै आं रुलिया ताकाय आं हुनारे नि जेनमेन ताउ पान्जा सानजाने पान्जा रुदिंजोंनाय बु फायाने रिंफायगा आं दैया आं आखाय माखानो आखाय मावनो को फाय बान्दे फायो बुट मालां फाय आखायनो बना साराय थाङो बु कासाव आखायनो दर फायो आखान तैरनाय नि साफायो आमफ्राय आं रुलिया आं दिनाय थाखा ताकलाय रुलिया ना नों ताकाय आं रुलिया आं कुसैतो आं रुलिया अबहानि कक्तुमा कासावै फायका ताकलाय बिसि लोक सबानि बुट सुरलिया हानै साखा तामनि बागै बुट रुलिया नरक तिप्रासा गामिवो लामा हायके बा तैरकनि कायसा बरकनि बो कायसा दाम तंगो बुटनि बागै नरक बबो हाय मा तंजाक बुट रुलिया हानै खानावै बबो हाय मा तंजाक नरक दाति खलायै बरकनि लामा रकनो तैरकनो सुकुमिर फायदि बेलायखेन वाना मा सिंसा मांखलि कासाय फायका बेलायखेन दुखु कष्ट तिप्रासा गामिवो अम हाय हाताय कतर बरदवाल गामिवो रुपिनि आमचायाव बंखा रुपिनि बारि बेलायखेन जोंजाल कतर आसाय तंखा नरक चाय वइनाय तंदि